दिनै BTR आव ओंखारनाय जबफोरखौ सोरबा लिडारफोरनि न'नि जानायफोरजों रानलायना जाजोब्बाय नामा ना बाजाराव फाननाय बायदि 8 लाख 9 लाखआव फानजोब्बाय माथो गासैबो बिदिनो बुंगासिनो नंमारगौ नामा फाननानै जानाया जुदि नङाब्ला मानो फेयार आरो ट्रेन्सपेरेन्सि लाबोनो हायाखै मानो समान आरो अपेन प्रसेस नङा मानो अराय सम माबा मोनसे जाखोमोन नागिरनाय बा लाखोमोन नागिरनाय बायदि नुबाय थायो जेब्ला जब भेकेन्सि ओंखारदोंमोन अब्लाथ' युथफोरा नाजानानै खस्थ' खालामनानै माबा मोनसे जागोन बा मोनगोन होननानै आसा फारिनानै इन्टारभिउ एग्जाम हैबाय नाथाय बैसोर मोननांगौखौ सोरबा जुदि सेनानै लाङोब्ला बे सिस्टेमखौ बे लिडारखौ माबोरै फोथायनांगौ जाखो दिनै बेखौ फेलार सिस्टेम आरो फेलार लिडार होनब्लाबो गाज्रि जानाय नङा ओरैबायदि कन्डिशन माने दायो आरो दिनै BTRनि युथफोरनि जिउजोंसो गेलेनो सानबाय नामा लिडारफोरा दिनै फेयार आरो ट्रेन्सपेरेन्सि नङिनि थाखाय गासैबो कारापसन खालामदों होनना बुंगासिनो मा ट्रेन्सपेरेन्सि खालामनो हायैनि जाहोना बेनो मार नामा दिनै BTRनि सिस्टेमा ओरैबायदि गाज्रि माने फोथायनोनो हाला जाबाय लिडारफोरखौ आरो सिस्टेमफोरखौ आरो बेथ' बै परिबर्तन लाबोग्राफोरनि हाखावनो दंमोन बिथांमोना बै सायाव मानो परिबर्तन लाबोनो हायासै मानो फेयार आरो ट्रेन्सपेरेन्सि लाबोनो हायासै दा बे मोनसे फेलार सिस्टेम आरो फेलार लिडारनि आखु आरो बेफोरो जोंनि BTRनि गभर्नमेन्टनि सायाव BTCनि गभर्नमेन्टनि सायाव जा ट्रास्ट फोथायनाय दा बेजोंसो गेलेगासिनो बे दा बे माने खोब गाज्रि जादों आरो